गोदानै बिबान मोननाय खरामारा VCDCनि चेयारमेन दिगन्त बसुमतारिया गासै मोनब्रै MGN रेगानि खामानि बेखेवदों। 27 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा VCDCआव गोदानै बिबान मोननाय खरामारा VCDCनि चेयारमेन दिगन्त बसुमतारि बिथाङा गासै मोनब्रै रेभिनिउ गामि आवहाटा, खासिबारि, पालसिगुरि आरो कमलाबारियाव MGN रेगानि खामानि बेखेवदों। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो सालबारि ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि अकन दैमारि, खरामारा प्राइमारि UPPLनि आफादगिरि अक्षय बसुमतारि, गाहाय नेहाथारि बगलाब दैमारि, खरामारा VCDCनि चेयारमेन दिगन्त बसुमतारि, भाइस चेयारमेन भबेन बर' आरो UPPL हान्जानि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजा बिथांमोना बाहागो लायो। खौरांनि गेजेरजों चेयारमेन दिगन्त बसुमतारिया मा बुंखो आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बर' खौरां नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै माने चेयारमेन जानायनि उनाव माने नैबे खरामारा VCDCनि सिङाव थानाय आवहाटा गामि, आवहाटा रेभिनिउ भिलेज आरो मोनसेया जाहैबाय खाहिबारि रेभिनिउ भिलेज। बे मोननै रेभिनिउ भिलेजाव माने MGN रेगानि जि हाबाफारि खामानि बेखौ माने बेखेवनानै होनाय जाबाय। दा बेखेवनायाव माने गोबां गोजोननाय मोनदों बेखौनो मोननानै। मानो होनोबाथाय 2023 मायथाइ आरो 2024 मायथाइनि जि MGN रेगानि खामानि, गिबि खामानि बेखौ आङो माने बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसेनो बेखौनो बुंगोन जाहाथे बे बेखेवनायजों जायगानि जि खामानिफोर, बे खामानिफोरा मोजाङै मोजां माने जौगासारनो हायो। बेखौ मिजिंथिनानै माने आङो दिनैनि जि बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव नुजाथिफैदों। बेखिनियानो। बेखौ रायजो राजानि अजदावनो माने रायजो राजानि बुंनायावनो बे पिन पइन्टखौ खालामनाय जादोंमोन होननानै मिथिदों। आरो मिथिनायनि उनाव दिनै माने बे खामानियाबो जानानै फैबाय। दा जानानै फैनायनि उनाव बेखौ मावनो आखायाव लाबाय आरो। सिगां समफोरावथ' बेयाव खामानियानो जायाखैमोन। नैबे खाहिबारि गेलेग्रा फोथार, बे खाहिबारि गेलेग्रा फोथाराव दै जायोनो दैज्लां बोथोराव। दा बेनिखायनो बेखौ फबनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया दिनै जागायनाय जासिगोन आरो। बे खरामारा VCDC हिसाबै मोनब्रैखौ बेखेवनाय जागोन। बिनि उनाव उनफोराव गोबां दंबावो, बेखौ बेखेवनाय जागोन। बे पालसिगुरि गामियाव जिहेतु UPPL सरकारा 3 बोसोर जानायजों लोगोसे जोङो बे ओनसोलनि बे पालसिगुरि गामियाव दिनै बेजों गासै 6टा खामानियानो जाबाय बे 3 बोसोरावनो। खिन्थु थांनाय बे 17 बोसोराव BPFनि जिथु सरकार दंमोन, बे सरकार 17 बोसोरावबो बिदि 6टा खामानि लाबोफेरनो हायाखैमोन आरो। दा जोङो रायजोनि जानानै बेखौनो आं भाइस चेयारमेन जानानै ओरैबायदि गोजोननाय दं। जोंहा प्रमद बर' सार दैदेननाय जिथु सरकारनि सिङाव जों जे बेफोर खामानिखौ मोनबोनो हादों, बेनि थाखाय आं प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जायफोर मावगिरि बिथांमोनखौ आं मोनसे खोथाखौ बुंनो लुगैदों। जिहेतु जोंनिनो लामा, जोंनो थैस' थांस' जोंनो थागोन, संसार जागोन। गतिके थांलाय फैलायनि थाखाय बिथांमोनखौ आं मोजाङैनो मावथों होननानै जायफोर मावगिरिफोर बिथांमोनखौ आं खावलायनाय जाबाय। आंनिनो गामि, दिनै जोंनि खाथियावनो बेयो आवहाटा जाहैबाय, नैयो खाहिबारि जाहैबाय। खाथियावनो दिनै मोननै खामानि बेखेवदों। थ' आङो गिबियावनो जोंनि बे खरामारा प्राइमारिनि मेम्बार आरो आवहाटानि मेम्बार आरो जोंनि बे खरामारानिनो चेयारमेनजों लोगोसे भाइस चेयारमेन बिथांमोनखौ आङो गोबां धन्यबाद जासियो। आरो गोदान बोसोरनिबो आं बिथांमोननो धन्यबाद जासिबाय। आरो आंनिफ्राय जोबोद मोजां जादों होननानै आं बुंनो सानो। दिनै 17 बोसोराव जोङो बेबायदि नुनो मोनाखैमोन। 17 बोसोर हाग्रामानि सरकाराव जोङो बेबायदि जौगालु खामानिखौ नुनो मोनाखैमोन। जौगालु खामानिखौ नुदोंब्लाबो जोङो बर'नि गेजेरावल' नुदोंमोन। दा आदिबासि भाइफोरनि गेजेराव जोङो हाबनानै खामानि मावनायखौ जों नुवाखैमोन। बेनिखायनो जोङो दा गोबां धन्यबाद होनांगोन जोंनि बिबानगिरि जायफोरा बिबान मावना दङ, बिबान लाना दङ, बिथांमोनखौ आं जोबोद धन्यबाद होगोन। आरो लोगोसेनो नैबे बायला जिला गंसे दिन'नाथ MA स्कुल दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। बेखौबो आङो जोंनि BTR सरकारखौ जाहाथे 6.5
3 दफायाव जाहाथे बेखौबो मावफायो बेखौ आङो बिटिआर सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय जुदि बियो जाफुङोब्लाथाय जोंनि एरियायाव बहुत मोजां डेभेलप मोनसे फैगोन होननानै आं सानो आरो সঁচাকৈ শলাগিবলগীয়া কাৰণ আমাৰ বহু বছৰৰ পৰা আমাৰ যিটো অৱস্থা আছিল আমাৰ কাহিবাৰী হওক বা আহাটা হওক পালচিগুৰি হওক আমি বহুত দিনৰ পৰা উন্নয়নৰ মুখ দেখা নাছিলোঁ এতিয়া নতুন চৰকাৰ আহি ইউপিপিএল চৰকাৰে যথেষ্ট আগভাগ লৈছে সেইটো সঁচাকৈ আমাৰ কাৰণে গৌৰৱৰ কথা আৰু ৰাইজৰ কাৰণে আমাৰ সুবিধা হৈছে যথেষ্ট এতিয়া আমি এটা এটাকৈ উন্নয়ন মানে পথত আগবাঢ়ি আছোঁ আশা ৰাখিছোঁ ভৱিষ্যতে আকৌ মানে ইয়াতকৈ ভাল কাম কৰিব আৰু ৰাইজৰ সহায় সহযোগ পাব আৰু তেনেধৰণে আমি আশা ৰাখিছোঁ আৰু চৰকাৰ সদায় ইয়াতে উন্নয়নমূলক কাম কৰি আগুৱাই গৈ থাকিব তাকে 2023 मायथाइनि जोबथि डिसेम्बर दाननि 31 खालार जोंनि गामिया गासैबो रायजोफ्रानो जों खोब गोजोननाय मोन्दों मानोना थांनाय 17 बोसोराव जोंनि लामाफोरा गोदोसोना थालांदोंमोन बे कमलाबारि रिभिनिउनि आन्डाराव उदालगुरि सुफाया जों दिनै गासैबो रायजोआनो खौसे जानानै लोगोसे जोंनि पिसिडिसिनि चेयारमेन आरो प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोनाबो दंफाफैयो दा बेखायनो जोङो दानि जोंहा सारा बुंलांबाय 8,69,800 बे एमाउन्टखौ जोङो मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे जोंनि खामानिया जाफुंथों आं बेखौनो गासैबो चेयारमेन प्राइमारिनि मावथि बिथांमोन आरो लोगोसे रायजो राजा बेखौनो आङो जोंथ' 17 बोसोर नङा दिनै नुबायानो जों जि जायगायाव नै दा जोङो सावरायबाय दं बे लामायाथ' जोबोर हाब्रु दैब्रु खस्थ' बेजोंनो जोङो आबादथिलियाव थांनांगौ जायो दा जों बेखिनिखौ मोननानै जोंनि गामिया बा जोंनि सुफाया खोब गोजोननाय मोन्दों